हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आंहा दिनैहाय जोबोद हिपि आरो नै लोगोफोर बियो मानि फैसा होननानै बुङोब्ला नै लोगोफोर इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट आरो नै आब'नि आखायाव नै सफैबाय इउटुबनि पेमेन्टआ लोगोफोर। खस्थ' खालामनायनि फिथाइया नै दिनै मोनबाय आरो लोगोफोर। नै बेयाव बेसेबांसो जायो नै नोंथांमोनहा अनुमान खालामदो आरो बेयाव बेसेबांसो दङ। गासिबो 500 गोजा आरो नोंथांमोनहाबो खस्थ' खालाम होनबानो नै बेबायदिखौ मोनगोन आरो लोगोफोर खस्थ'नि फिथाइया। नोंथांमोनहा बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो। नोंथांमोननि अननायावनो आंनि आखायाव सफैबाय आरो दिनैहाय बियो लोगोफोर। खस्थ' खालामबा बयहाबो मोनो आरो लोगोफोर नै खस्थ'नि फिथाइया दिनैहाय मोनबाय। बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ लोगोफोर। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो खालामहरनो थिनबानो खालामना हरफिनखायो। ओमफ्राय आङो दा नोंथांमोना बेखौनो खिन्थानो लुबैनानै खिन्थाबाय आरो नै फैसा मेथाइ जाहैसै नै फिसाजोआ मेथाइ जाहैसैनो फैसा मोनैखाय नै दुगैनानै दासो देलाय नागिरदों आरो नानिया। बेनोसै नै लोगोफोर आंनि फार्स्ट पेमेन्टआ। गोलैगोन माथो दुगैनाया साबोनानो खाराखै। लोगोफोर बियो इउटुबनि फैसा नङा आरो जोंहानि बिमाया आरो मोसौआ बांद्राय जानायखाय खानो जायगा गैयैखाय फाननाय आरो लोगोफोर। बियो मोसौ फाननायनि फैसासो इउटुबनि पेमेन्ट नङा लोगोफोर। आङो ओरैनोसो होनदों। बियो जायगा गैलाना दा दैज्लां बोथोर लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो मोसौ फिसाखौ मानानै फानहरबाय आरो लोगोफोर जरासे। ओमफ्राय बिनि फैसा बियो मोसौ फिसाबाबो जा खस्थ'ना लोगोफोर गोबोर गारनांगौ खानांगौ दै दौनांगौ ओमफ्राय खस्थ'नि फिथाइ आरो बेनो मोसौफोरनि फैसा बेखौसो दिन्थिदों आं नोंसोर लोगोफोर। जाहैसै मेथाइ जाहैसैनो नानिया। जोंहालाय बहा दानो इउटुबनि पेमेन्ट मोनो लोगोफोर। आं ओरैनोसो होनदों आरो बेयो मोसौ फाननायनि फैसासो खानो जायगा गैयैखाय फानहरबाय आरो बिमाया। मोसौ गोरलै गाइखेर नागारनायफोरखौ ना फिसाजो लानायनो खस्थ' खालामनायनि मोननाय आरो बेबो इउटुबनि बायदिनो नानि। बेनोसै लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो गाज्रि कमेन्ट दाहरसै लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ। लेट्स गो जोंहा मेथाइ जाहैसै ने। लोगोफोर मिटिङाव फैदों आरो नै सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं बेंकनि सोमोन्दै बोरै बेखौ फोरोंफैदों आरो सारमोनहा। नै सारमोन माखासेया थांबाय टाइम गैयानो दसेल' फोरोंनानै थांबाय आरो नै आं दासो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। गरमखाय गसंबाय माखासे। माला न'आव थांना मोनजाखै गयखौलाय। जारौआ गय जानो होनदों। आं गय जासुलि नै हाथायानो गोजा जालायबाय गय जायैनो। आं दालाय गय जानाय दिन्थिखायोना फेसबुक पेजाव ने। लोगोफोर जोंहा बिअनि मिटिङाव फैदों सेल्फ हेल्प ग्रुपनि बिअनि मिटिं आरो नै जुइस लोंबाय जा गरम ना बोथोरा लोगोफोर। नै नोंहा लोंना लायाखै जारौ? लोंथ'ला। माबा जाला
जेन आनियाबो लोंगासिनो दे आब' आब'बो लोंदों मिटिङाव फैदों लोगोफोर दानखौ माल दा न'आव जाहैगोन सासोबा जायोथ' नै जिथा आपल'ड होदोंनो भिडिअ इउटुबाव ओमफ्रायो बेटारि गैलानो आपल'ड जायासैना ओमफ्राय दानफिनबाय सासोबा जाफिनो आरो ओमफ्राय दानबायसो नुयो बेनाबो चेनेल दं आरो मा होनलाय रिंखां गयारि बांद्राय आपल'ड होआ आरो थिखोहरबाय आङो मिटिङाव फैनानै जुइस लोंबाय लोगोफोर मिटिं जोबथ'वाखै आरो दसे लोंनायनि ब्रेक सान्दुंखा गेद्राद्राबावसो नामा बेबो ब्लगारा खिथाहरदो नोंनि लोगोफोरनि चेनेलखौ रंगिना ब्रह्म बसुमतारी ब्लग साबसक्राइब खालाम लोगोफोर गावजों गाव हेफाजाब होलाय सोमोन्दै खिथानाय मिथिया नालाय जोङो गामियारिफ्रा ने खिथाफैदों आरो सारमोनहा लोगोफोर मिथिङा जोबनोसै जोंना नै आब'मोना प्लास्टिकखौ खनबाय नै जिरायनाय जायगाखौ जोब्बाय लोगोफोर मिथिङा नानि न' थांसै जोब्बाय लोगोफोर मिथिं जानानै भिडिअनि मिथिं जादोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि नायखाया खोमा आब'आ ए बे आब'आबो नायखाया दा आंनिखौ नै आब'आबो आंनि भिडिअखौ नायनो नोंखौ सानबाय आं आब'खौ नायखा लोगोफोर मिथिं जोबनानै नै ज' ओंखारबाय जोंहा बेगनि सोमोन्दै बोरै लन लानायनि सोमोन्दै खिथाफैदों आरो लोगोफोर नै जोंहा दा न'आव थांगासिनो थांसै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय सनाफोर